guys, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे भिडिअआव गासैखौबो बरायनाय थाबाय। स' नोंथांमोना नायगासिनो आंनि GM बर' YouTube चेनेल। स' जों न'आव थानानै बर मोनबाय थानायखाय लकडाउननि गेजेरजों जों एसे बेरायग्लांना फैनो सानबाय। लोगोफोराबो कल खालामनानै बुंबाय mati, tinggal berdua. Personal dreams. Everything you know is in your mind. Udah mak badang deh speed cam dong. Finally जों मोनफैबाय बगामाथि। नाय सबखौबो। नै बे सार बिथाङा जोंना बस बड'लेण्ड सेंग्रा। बैयाव मोनसे सेल्फि केम्प दं माने जोंखौ बारा टाइम थानो हायाखै मैदेर माइ फैबाय थायोनो स' बेखायनो जोंखौ थाबैनो थांनो होदो नायनोसै बोगामाटी का व्यू देखने के लिए ये देखो हमारा लोग वो चला एक बंदा हमारा क्या बोलता है उसको पानी निकल रहा है
अभी ये हम फंसा है बोगामाटी में अभी तो भाई कैसा लगा बोगामाटी में आके? थोड़ा अच्छा लगा है। अच्छा लगा है ना? हमारे पीछे भी बहुत सारे लोग, वो देखो आ रहा है, आजा। आजा भाई लोग, आजा आजा। Dengan sir. Biawबो दै उथियोमोन, माने दै रानजोब्बाय। हाय तो ओरा हाबलायनि हा नि हाबलायनि ओरै जाजाखै नङा हाबलाय ओरा जालाय हाबगान हाबलाय बारा बुङा दे। आप लोग देख सकते हो ये कितना खूबसूरत व्यू। मोजां हम लोग आ गए हैं बहुत ऊपर, मतलब बहुत ऊपर। ये देखो नीचे साइड का नज़ारा, ऊपर से देखने का मजा ही कुछ और है। हम उस पहाड़ के अंदर भी जा सकते हैं, लेकिन आज नहीं। क्या है कि आज मौसम भी ज़्यादा अच्छा नहीं है। ये देखो ये शायद चुक करने का जगह ढूंढ रहा है। ये देखो नीचे की तरफ देख सकते हो आप लोग, ये रहा हमारा 2 सुपरस्टार बोडोलैंड का। हम इधर से आया और इधर पहुंच गया। तो हम लोग अभी फोटो क्लिक करने वाला है। इधर हमारा भाई लोग फोटो खींच रहा है, कोई अपना नंबर लिख रहा है। ये देखो इधर ये दोनों फोटो खींच रहा है। मोजां थिखां। Oh no! मंदिराव हाबनोसै जों दा। दा जों मन्दिराव हाबफैबाय। खोरलें दामनि बेलहेराम पां राहुल प्लस Binita
बेयाव मा लिरसोदो रमिय'फोरा लिरजोबना गालांदो बे मा M + A जोंनाबो सासे लिरगासिनो मा लिरदों डाबल ए माने डाबल एआव मा नोंनि जों आरो एआ सोरनि सो गाइस आप लोग मेरे पीछे की व्यू देख सकते हो कितना अच्छा नज़ारा है उधर से वो देखो उस वाले मंदिर में हम जाने वाला है थोड़ी देर के बाद तो आप लोग देखते रहना उधर बहुत खूबसूरत एक बाथू मंदिर है और फोटो वगैरह कुछ सब कुछ से जो आप लोग देखने के लिए मिलेगी तो हम लोग थोड़ी देर के बाद जाऊंगा कितना अच्छा नज़ारा है माना गिरदो सेमफ्रेम फिथाइ मुं मोनलाबायनियावलाय थांगासिनो दं नैबे सिरिजोंनो उथिबोदोंमोन बाथौ मन्दिर नायनो तामाम खस्थ' माने आं गोलाव आरोना दे mulai tentu kita lang ke video muka sini ये है oh no पहाड़ से निकला हुआ क्या कहते हैं पानी बहुत अच्छा है ये इसको पी भी सकते हैं मैं अभी मिनरल में डालता हूँ ये देखो कहाँ से निकला हुआ है ये देखो खंभे के नीचे आ रहा है हाँ ऐसा जाके पीने के लिए जगह बना रखा है तो हम लोग अभी नीचे जा रहा है ये देखो हमारा भाई लोग अभी नीचे जाऊंगा और उसके बाद बाथू मंदिर देखेगा हम लोग अभी हम लोग अच्छे से ये कर रहा है अब हम लोग देखेंगे चलो चलो उनाव में ना बाथौ मन्दिर नायनो फैबाय जों दा आइयाव मोनसे फट' लानांगोन दायो नायनोसै जोङो बाथौ मन्दिर मा होनो नैखौल' खेब जोंना स्ट्रिम जाखानायखा न' नों हाबा खुलुमनोसै जोंनि बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोम मोजां नांदो फैनानै मजाना जोंनि बर' माबानि हारिनि बाथौ माबाखौ नुनानै मेचिन बोराय ना मा बेखौ नुना मोजां मोनदो थ' मोजां जाबायानो फाखा साखा जाबाय टेनसन गैया आरो दा फैजायो बिन्दासनो नाय प्रब्लेमा मैदेरनिल' होनलाय मैदेर एसे मैदेरनि प्रब्लेम माने हराव मैदेर फैयो माने माबा माबि खालामला गालाङो आरो माबा सेफायना गालाङो ओरैबायदि मानसिफोरखौथ' दा जेबो खालामथ'वाखै स' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो बे जाहैबाय जोंनि मोनसेसिन बोरायनि फट' सावगारि